आंनि मुङा उदय बर' आरो फादार नरेश्वर बर' ओमफ्राय मादारनि नामा अनिमा बर' आरो आंनिया माने एल्डार ब्रादार सासे दङ स' बिनि नामा प्रसन्न बर' आरो ओमफ्राय दा आंनि बार्थ प्लेसआथ' गबसार बाटाबारि खिन्थु आङो थायो बेटनायाव थारमाने भिलेजआ बेटना आरो पस्ट अफिसआ बेटना आङो दा 6 थारिखै एडमिसन लाबाय जरहाट मेडिकेल कलेजाव एन्ड खस्थ' होनोब्ला ओरैनो फरायनायनि बे मेटेरियल्स खिनाखौथ' कालेक्ट खालामनो हायो खस्थ'आ बेयाव गैया थारमाने खस्थ'आ दोङो माबायाव मोनखांनानैबो जे कनसेन्ट्रेट खालामनाया खस्थ'आ बेयाव बाहाय बारा दोङो आरो जागा लाना जागा सोलायो बेनिफ्राय 12आवबो आङो न'नि बाहेरायाव दंमोन बेनिफ्राय आं 12आ टंलायाव जादोंमोन बेनिफ्राय आं एखेखौ खालामनायनि उनाव कचिंआवबो बाहेरायाव थानायसै पिजिआव आकाशआव कचिं खालामनायाव स' बेयाव माने जागा सोलायबा कनसेन्ट्रेसना बेयाव माने बाहाय डिस्टार्ब जानो चान्स थायो आरो स' प्रब्लेमा इयाव आरो बाहाय कनसेन्ट्रेसनखौ माने प्लेसाव लाबोनो थाखाय प्रब्लेमा बेखिनियानो ओमफ्राय बाखि आरो एक्सटार्नेल बेलेग प्रब्लेम थायो थेवबो मेनेज खालामनो हाबा इमान प्रब्लेम गैया आरो टाइम लानानै बाहाय फरायबा आरो गिबियावनो नों फंबाया बहा फरायजेनदोंमोन आंनि स्कुलिंआ रेनब' इंलिश स्कुल गरेस्वर बेनिफ्राय आंनिया 11-12 आंनिया टंलायाव नेसनेल पाइनियार जुनियर कलेज बेनि उनाव कचिं लानानै दा निट क्लियार जाबाय बेसेबां दिन कचिं लानाय आं ओरैनो कचिंआ 1 इयारनिमोन खिन्थु फार्स्ट स्टार्टिं जादों आंदो माबा लकडाउनदो जानायसै अनलाइन खालामदोंमोन बेयाव बेनिफ्राय खाननैसो माने लिंनायसै अफलाइननि थाखाय बेयाव आख' सेकेन्ड लकडाउन जानानै थारमाने न'आवनो फैफिननो गोनां जाबाय आरो स' इसानो बाहाय डिस्टार्ब जाबाय आरो क्लासआ लास्टआव ओमफ्राय कचिंआथ' कमप्लिट जादियानो लास्टआव जिहेतु नोंथाङा जे कचिं लानाया कमप्लिट जायाव दिनै जे साक्सेस जानो हाबाय बे बिथिङाव सोर बिहोमा होबोदों बे साक्सेस जानायाव बिगोमा आंनि फार्स्टथ' मादार फादार थाखागोन बिसोरो जोंनो प्रपार इनभाइरनमेन्टखौ होदोंमोन जे फरायनो थाखाय जि इनभाइरनमेन्टखौ नांगौ ओमफ्राय जा बुस्थु एसेन्सियेल गथायथ' होजोबदोंमोन ओमफ्राय सेकेन्डआव जाफोर आंखौ अफलाइनाव थारमाने अफलाइन खाननैसो जानायावनो थारमाने किसुमान टिचारफोरा बहुत हेल्प खालामदों आरो किसुमान साबजेक्टआव 11नि आंना जितु सिलेबासा बाहाय उइक दंमोन स' बेयाव बाय'लजि टिचार फिजिक्स टिचार केमिस्ट्रि टिचार बिसोर बाहाय हेल्प खालामनायसै आरो जिहेतु इयुनाव फंबाया जिहेतु डाक्टर जायोब्ला जे इयुननि थाखाय मा सानो इयुननि थाखाय आङो साननाया बेनो जे आं MBBS क्लियार खालामनायनि उनाव आङो PG खालामनो लुगैयो बेनिफ्राय जाहाथे दा जाय यंगार स्टुडेन्टफोर दङ बिसोरखौ जायनो आंखौ सोंगोन इसोरखौ आङो जा गाइड खालामगोन जायनो माने मिथिनो लुगैयो आरो बेनिफ्राय माने गाइडबो खालामगोन निजायबो फरायगोन बेनिफ्राय प्लास आं हायार इडुकेसन लाबावनो गोसो दङ आरो फंबायाथ' जिहेतु दिनै साक्सेस जानो हाबाय जे इयुनाव जे उन्दै बिथांमोना जिहेतु MBBSनि थाखाय जे एग्जाम होनो सानो बिथांमोनखौ माबोरै होनांगौ बिनि सायाव फंबाया सानो MBBSखौ सानोबा फार्स्टआवनो आं बुंगोन जे क्लास 11-12आव जाहाथे साइन्सखौथ' लाखानांगोन स' साइन्सखौ लायोबा 11-12खौ जाहाथे मिस खालामा 11-12खौ मोजाङै फरायखायो खारन 11-12आ बहुत इम्परटेन्ट गासै बुस्थु 11-12नि फरायफायो प्रेजेन्टलि आरो उनाव फिउचाराव मा जागोन बेखौ मिथिया खिन्थु दानि थाखाय 11-12खौ माने इगनर खालामथारनाङा इगनर खालामोबा मा जागोन जे 11-12खौ कभार खालामनायाव आरो माने जोङो 11-12आव 2 इयार्स मोनखायो बे 2 इयार्सखौ जोङो जुदि माने भुल खालामना लायोबा जों आक' नेक्स्ट 2 इयार्स जालांगोन टटेल जोंनिया 4 इयार्स जालांगोन मोनसे जायगायावनो मोनसे किताबावनो स' बेखौ जाहाथे भुल खालामा बेनिफ्राय आपडेट थाबोयो एसे एग्जामफोरखौ लानानै मा एग्जाम माब्ला जायो ओमफ्राय सिलेबासफोरखौ पेटार्नफोरखौ एसे सोलायबाय थायो गेजेर गेजेर स' बेफोरखौ आपडेट थानाया मोजां आरो दानियाथ' माने सबनियाबो मबाइल थाखायो 11-12आव स' बेफोर आपडेटखौ माने लानांगौ आरो इम्परटेन्सफोरखौ ओमफ्राय 11-12खौ जाहाथे मिस खालामथारनाङा आरो जितु फंबाया MBBS कमप्लिट खालामना फैनानै जे गरेस्वर हालामनि थाखाय मा सानो गरेस्वराव थारमाने माब्लाबा एसे प्रब्लेम माने डक्टरानो पपुलेसनानो एसे खमखा थारमाने एक्चुवेल MBBSआ पपुलेसना खम बेनिफ्राय बेलेग दङ जेनेबा फार्मासिस्ट दङ नर्मेल मुलिखौ मोनो खिन्थु मोजां ट्रिटमेन्टखौ डाइरेक्ट MBBS क्वालिफाइडनिफ्राय मोननाया बाहाय टान आरो स' जाहाथे बाहाय माने मोनहास'नाय बायदियावबो आङो मोनसे थारमाने खुलिनो लुगैयो निजायनि आरो बेनिफ्राय थारमाने गेजेरावनो मादारनिया एसे बेमार जानायाव थारमाने बहुदआनो बिजि थायोथ' माने MBBS खालामबाबो खानैसो माने बेलेग नेक्स्ट एग्जामनि थाखाय प्रिपेयार खालामदोंमोन बेयाव थारमाने जुदि पपुलेसना खम जायोबा मा जायो खानै खाथाम माने ल' थाबाथाय थारमाने बहुत खाथामबो जुदि बिजि थायोबा जोंनिया मोननाया थारमाने टान जायो आरो स' बाहायबो जुदि बुरजा थायोबा आरो जोंनिया सेन्टार हिसाबै डाइरेक्ट मोजां गैया स' बेखौ सेन्टार खुलिनो लुगैयो आरो आं जाहाथे बयबो लोगो मोननाय आंनि फिसाज्लाया MBBSआव
माने सिट मोननायखौ बहुद गोजोननाय मोन्दों माने बहुद खस्थ'बो खालामदों माने बे खस्थ'नि फलखौ मोननायनि थाखाय माने बहुद गोजोननाय मोन्दों आरो मनाव बेखिनियानो आरो बेनि उनाव जिहेथु खस्थ' खालामब्लाथ' माबा नङा माबा मोनसे फिथाइ मोनखायो नालाय बेनिखायनो बेखिनिखौ गोजोननाय मोनबाय आरो जिहेतु गोबांखौनो जे गथ'फोरखौ नुनो मोनो जे गावनि गथ'खौ जे मोजाङै जे सोलोंथाइ होनायाव जे मुखुब जाया जे गावनि गथ'खौ जेरैबायदि एगारना होयो बे बिथिङाव सासे नोंथाङा जे जाफुंसार बिफा हिसाबै मा बुंनो सानो? थ' गोबां गथ' माने बेनो दा जों बिमा बिफा जानानैहा जोंनि गथ' गथायफोरखौ नायनांगौआ जोंनि कर्तब्य आरो नायखानांगोन आरो दानि दिनाव रावबो फरायनो हायि बिमा बिफा गैया सबबो फरायनो हानाय गोजा सबबो रोंजोबखागौ माने क्लास 10, 9 माने मेट्रिक पास खालामनाय प्राय भागखौनो मोनो दा बेनि हिसाबाव माने गथ' गथायखौ एसे नायनांगौ फरायनायनि खेथ्रआव बा खेला दुलायानो जा मायाबा गान बाजना मिउजिकआनो जा बेफोरावबो माने हेगार हरोब्लाबो सोंनाय फिननाया थाफिननांगौ बहा थांदोंमोन बहानिफ्राय फैदो बा थांदोंना थाङाखै बेनो आरो नोंथांनि जे गथ'खौ फरायनायाव माबोरै बिहोमा होदोंमोन जिहेतु नोंथाङा दा बे हिसाबाव आं एसे खम बुंजायो माबोरै आं न'आव थाया जेला माने आंनि मिसेसआ प्राय भाग आं बेलेगाव लाङाखै न'आवनो थायो नालाय बिसोरो दा बेनि हिसाबाव आं बहुद खम माने मोन्दों माबोरै जों बोसोराव मात्र 3 माहाल' न'आव फैयोब्ला माने गासै खामानिखौनो मिसेसआनो माने माब्लाबा हौवा मानसि जाना खामानि मावनो गोनां जायो माब्लाबा हिन्जाव मानसि जाना खामानि मावनो गोनां जायो गथ' गथाया माने माबा मोनसे जायोब्ला बिखेख करे मिसेसआनो थारमाने खामजोबनो गोनां जादों मानो होनोब्ला आंथ' न'आव थाया नालाय न'आव बिसोरनो थायो रावबो आरो इथिं उननिफ्राय नायफैनाय गैया जोंनाव दा बे हिसाबाव माने मिसेसआथ' बहुद खस्थ' खालामदों आरो बेबायदि नोंथांनि जे गथ'खौ लानायनि उनाव मा आसा खालामो? आंनि गथ'खौ लाना बेनो माने जों बहुद खस्थ' खालामनानै दा MBBS सिट मोनबाय एडमिसन होबाय बे हिसाबाव माने जोंथ' आखा बहुद खालामदों कि मोजां जाथो बा आगोलाव आरोबाव मोजां जाबावथो आरो उननि गथ' गथायफोरखौ एसे दिन्थिलांथो माने आंनियानो जा गुबुननियानो जा जायनिखि जाया माथो बेखिनिखौ माने आसा खालामो आरो आं जिहेतु नोंथांनि गथ'आ जे MBBS क्लियार खालामनानै फैयोब्ला जे ओनसोलनि थाखाय मा खालामनो थ' आं MBBS क्लियार खालामनाय फैनायनि उनाव ओरैनो जों रायज्लायखाबाय थायो न'आवलाय माने आगोलनिफ्रायनो डक्टर जाखांनायनि उनाव मा खालामनो दे बेखौनो माने जोंनि एलेकायाव माने एसां डक्टरफोरनि माने एसे खमि माने मोननो थाङा हर जायोब्ला एसे 10टा 11टा 12टा बाजियाव थांबाथ' डक्टरखौनो मोना लागो थ' ई हिसाबाव आं नुदों माने मोजां फरायनानै माने माबाफोर मोनसे हस्पिटाल बा खुलिनो हायोब्ला बा सोरखौबा मोजां माबायाव थानो हायोब्ला माने एसे रायजो राजानि एसे सुबिदाखौ होनांगौ थाखा फैसायाथ' सबनोबो नांगौ सबबो माने थाखा फैसा नङाबा सोलिनो हाया बेनिखायनो थेवब्लाबो माने एसे माने नायनांगौ आरो खारन दानि दिनाव थारमाने सबबो लुगैजायो गावनि एरियायाव माने एसे नायनांगौ होननानैहा नोंथाङा सासे बिफा हिसाबै जे साफ्रोमबो जे बिफाखौ जे गावनि गथ'खौ जे जौगाहोनाय बा जायखिजाया बिथिङाव जे माबोरै बिहोमा होबोनांगौ बा माबोरै जौगाहोनांगौ बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? दा बेनो गथ' गथायखौ जौगाहोनांगौब्ला गासैबो बिफाफोरानो बा बिमाफोरानो माने एसे नोजोर होनांगौ माबायदि गथ'आ स्कुलनिफ्राय फैबा फैनाय लोगो लोगो ओंखाम जाहोना सोंनो हानांगोन फैबायना बाबु होननानैहा बा टिउसन दंबा टिउसन थांनो हेगारहरनो हानांगोन मिथिनांगोन आरो सबबो गासैबो मिथिजोबखायो जे माने फरा लेखा नङाबा दानि दिनाव जेबो गैया बेनिखायनो बाहाय एसे बिमा बिफाया नोजोर होनांगौ गावनि गथ'नि सायाव माने टिउसननिफ्राय फैब्ला टिउसनाव थांमारदोंना थांमाराखै स्कुलनिफ्राय फैयोब्ला स्कुल थांमारदोंना थांमाराखै फरायाखै एग्जाम होना फैदोंबा लिरदोंना लिराखै बेखौ सोंनांगौ बिमा बिफाया एसे बेनो आरो बिहोमा होनना बुङोबा जथेस्थ' खस्थ' जादों जों बिमा बिफा हिसाबै खारन बिफाया न'आव थाया नालाय आं हारसिंनो थायो बिफाया जिखिनि खरसाखौ हरो आरो खस्थ'आ आंनि जाहोनाय हेगार हरनाय टिउसनाव लांनाय दोनहैनाय लाबोनाय जथेस्थ' खस्थ' खालामदों आरो आं
गोबां बिमा बिफाखौनो नुनो मोनो जे गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लाया बा जेरैबायदि जानांगौमोन ओरैबायदि खालामनो हाया बे बिथिङाव बोरैबायदि खालामनांगौ जे सासे गथ'खौ जे जाफुंसार खालामनो थाखाय आंनि हिसाबाव आरो जेनेबा गथ'खौ टिउसनाव हेगार हरदोबा टिउसनाव बाहाय जायनियाव टिउसन होगोन बिनि बिथां बा सार बा मिस जियानो जायाथो माने कानेक्सन थानांगौ जेनेबा टिउसनाव हेगार हरखांनानै थांबायना मोनहैबायना मोनहैयाखै बा टिउसननिफ्राय फैनाय टाइमाव सुटि जानाय टाइमखौथ' बिमा बिफाया मिथिखायो ओमफ्राय सोंनांगौ बा टिउसन टाइमाथ' खतम जाबाय फैबायना फैयाखै बा सुटि जाबायना जायाखै टाइमनि अभार जादोंबा बाहाय नागिरनांगौ बा निजे माने गुरुत्व लानांगौ आरो बेखिनिखौनो बुंगोन आरो जे फरायनाय समाव जे नोंथांनि जे गथ'खौ माबोरै नोजोर होयोमोन जे फरायनाय आंनि गथ'खौथ' आं एसेबां खस्थ' खालामनाङाखै आं बिमा हिसाबै माने जिखिनि खालामनांगौ जाहोनांगौ आं फोथि खालामनांगौ जिखिनि खालामनांगौ बेखिनिखौल'सो खालामनांदो गथ'आ निजेनो माने पुरा इन्ट्रेस्ट दंमोन आरो फरायनायाव उन्दैनिफ्रायनो थेवबो आं बहुद खस्थ' खालामबोदों खस्थ' खालामनायनि फिथाइखौ बाय मोननाय बायदि मोनदों आरो दा आरो बहुद दोङो मोननो गोनां साननायाथ' बहुद गोजौआलासे दोङो उननिखौ उनाव मिथिसिगोन आरो दायालासे जिखिनि रिजाल्ट मोनबाय दा बर्थमान बेयावबो जों माने खुखि आरो बिमा बिफा हिसाबै खारन जों बिमा बिफा ज' थालायनो मोना नालाय डिफेन्सनि सार्भिसखौथ' मिथिखायो हारसिं बिमा थानानै गथ'फोरखौ फेदेरनांगौ बेखिनियानो आरो जिहेथु गोबां बिमाफोरानो जे गथ'खौ गावनि गथ'खौ जोथोन लायैनि जाहोनाव गोबां गाज्रि जे फरायनायनि जे बिथिंखौ नागारनानै जे गाज्रि बिथिंजों जे थांदों बे बिथिङाव जे माबोरै खालामोबा बिथिंखौ हमथानो हागोन बेबो बे माने निजेनि बिमा बिफा बयनिबो साननाया बेलेग बेलेग दा जों जुदि जोंनि फिसाया दिनै रिजाल्ट मोनसे मोननायाव गासै बाथ्राखौ बुंजोबबा हयथ' सोरबा बिमाया मायबाबो साननो हागौ खारन दानि जुगा बाय बेलेग आरो सिगांनि बायदि नङा जों जि टाइमाव गथ'खौ उन्दै टाइमाव लाबोदोंमोन टिउसन टाइमाव जों माने सानसे माने किबाके माने सुटि खामफ्लांदोबा जों बहुद टेनसन जायोमोन दा बाय बेफोरखौ गुरुत्त'फोरखौ लाबा मोजां जायो आरो जिमान